जोबोद दुखुनि बाथ्रा बिथां जि लीलावती दैमारि बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबाय आरो बेबायदि सासे जोंनि माने मुंदांखा गेलेगिरि बेबायदि गेलेनायाव जोंहा हारियाव जोबोद खहा जादों। बे नङा जे बिथांखौ रावबो मान सनमान होआखै बे नङा। जोंनियाव जाय बर' हारियाव जायफोर जोंनि गेलेगिरिल' नङा जायफोर हारिमु बिथिङाव खामानि मावदों जे समाजारि बिथिङाव खामानि मावदों साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिनि थरपारफ्रा अलंबार आरो बिथांमोनखौ जोङो मान होनांगौ सनमान होनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि दायित्व जोंनि बिबान आरो बेबायदिनो जोंनि हारिनि गासैबो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि जोनोम जानायनिफ्रायनो जों सोरबिथिं दावगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि मावथांखि लानानै जों खामानि मावबाय थादों आरो हारियाव जेसेबांखि जेंना सफैया मानो बे जेंनाखौ सौसिलांनो थाखाय फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि बिथांखि लानानै जों खामानि मावगोन आरो हारिखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि महरै दाफुंनो बिथांनि सिमांखौ आद्रा सिमांखौ जाफुंहोनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बे थांखिखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा गासै जोंनि हारिनि जोंनि जिखिनि सेक्सन गुबुन गुबुन बेवहाय दल संगठन दङ आं बिथांमोनखौ खावलायबाय बयबो जोङो बर' हिसाबै खामानि मावलांनांगोन आरो बर' हारिखौ बयजोंबो जों सिनायथि होनांगोन आरो दावगाहोनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो आरोखि। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।